खुलुमबाय आंनि चेनेलनि नायगिरिफोरनिसिम। गुवाहाटीयाव साननै सानथाम जाबाय अखा हाबाय थानाया। दा बे अखा हानायनि बेलायावनो आङो जेरावबो ओंखाराखै, रुमावनो थागासिनो उरां फारां। बे उरां फारां थाबाय थानायावनो मा खालामगोन मा खालामा माने जाबोनाय जाथायफोरनि सायाव गोसोखांदों। बे गोसोखांनायाव गिथावना मोनसे गावखौनो आर्मि केम्पआव सुइसाइड जानो हानाय बिथांमोननि सायाव आं फंनैसो आंनि गोसोखांबाय थानायखौ आंल' गोसोखांना मा जानो, रायजो राजानो एसे भिडिअ बानायनानै जायफोर खोनासंनो मोजां मोनो आरो जायफोर खोनासंनो मोजां मोना बिथांमोना दा खोनासंथों, आरो जायफोर मोजां मोनो खोनासंलांथों होननानै बे भिडिअखौ आं बानायनाय जाबाय। दा गिबियावनो आं बुंनो सानो जाहाथे न'खरनि जाय बिथांमोना गावखौनो सुइसाइड जानो हानाय जि गोहो गावनि बावसोमनो हानाय सारमोननि न'खरनि सायाव आं मोनसे मिजिंथियो जाहाथे आंनि बुंलांनायाव गोरोन्थि जायोबा लोगोसे NDFBनि दैदेनगिरियानो जा, रायजो राजायानो जा, जोंनि मावथि लोगोफ्रानो जा, आंनि बुंलांनो ओंखारनाय आङो एक्जेक्टलि खोथाखौ गोबावबो जाबाय माने माखासे खोथाखौ आङो बुंजोबलांनो हानायबो नङा, आरो खोथाखौ गोरोबलायनानै बबेखौबा माने खोथाखौ सुद्रायनानै खोनासंलांगोन। आरो जायफ्रा बे जायगानि मानसिफ्रा एसेबाबो मिथिखायो बेखौनो आङो न'खरनि सुबुंजों आरो जोंनि दैदेनगिरिफोरजों गासिबनावबो आंनि बुंलांनायाव स्पष्टयै बुंनो हायाब्लाबो गोरोन्थि जालांगोन होननानै बा गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आङो मिजिंथियो। खोनासंलांदो रायजोफ्रा, दा आं मा बुंलांनो नागिरदों। आर्मि केम्पआव जाय बिथांमोनहा गावखौनो सुइसाइड जाहैनो हानाय बा हारिनि थाखाय बावसोमहैनो हानाय, बर' हारिनि थाखाय देरहासारनाय, बर' हारिनि गेजेराव बर' हारिनि गासिबो जारिमिनखौ मोननो थाखाय गाव गावनि थै जिउखौ बावसोमहैनो हानायानो सरकारनि सायाव गिख्रं होनाय। बेखौ बिथांमोनखौ जों दिनैसिम बावनो हाया आरो मालाबा बावनो हानाय नङा। सोरबा लिडारफ्रा बावदोंबा बियो बिथांनि खोथासै, नाथाय जों एखेलोगो थाफानो मोननाय, एखेलोगो जोङो उन्दुनो मोननाय, जानो मोननाय जों मालाबाबो बावनो हाया। माब्रै जानाय होनबा जाथाया, बिसोरो बे कामरुप डिस्ट्रिक्ट, दरं डिस्ट्रिक्ट, मंगलदै, रङिया, बेनिफ्राय गरायसर, नावकाटा एलेकानि बिसोरो बे समाव देरबाय आरो गुमुर बिसोर सानैया सालायोमोन आरो बे जायगायाव बिथांमोना ग्रुपखौ लानानै दैदेनोमोन। बे ग्रुपआव सोर सोर दंमोन आं बेखौनो बुंलांनोसै। जायफोर सिगाङाव जुदि बिथांमोननि सिगां सोरबाफोर जुदि दैदेनगिरिफोर दंबा आं बेखौ बुंनो रोंला, मानो होनोबा आं लोगो मोनाखै। माने जायफोर सिगां जुदि दैदेनोमोनब्ला सारमोना जाहाथे गोसोआव गाज्रि मोना। आं जेब्ला लोगो मोनदों आरो थाफानो मोनदों, बे जायगायाव फैनानै आं बेरायनो मोनदों, आं बेखौसो बुंनो रोंसिगोन। गिबियावनो कामान्डारनि मुङा जाबाय देरबाय, साहस गोनां सासे दैदेनगिरिमोन, आरो बिनि सेकेन्ड कामान्डारा जाहैबाय गुमुर, बेबो साहस गोनां सासे मावथिमोन। बिजों आरो ग्रुपखौ नायनो थाखाय खारलाङोन, आरो बिसोरजों लोगोसे थायोमोन जोंनि बेचनि राव, जायथुब आरो रायखां आरो जोहोलाव। दा बे समाव जों जेब्ला भुटान रायजोनिफ्राय जों जेब्ला देहानि थासारिनि बेमार सेमार जायोबा नांगौ जानानै फैयो, बेयाव सेलाइन बथल, मुलि, बिदिनो सेरेन्स जों लांनो फैयो। बे समाव गाननाय जोमनाय बेफोरखौ लांनो फैयो। बे समाव जों फैयो भुटाननिफ्राय बे जायगायाव जों फैनाय टाइमाव जों पार्टि मोननैजों जों फैयोमोन, ग्रुप मोननैजों, आलफानि 15 जन आरो जोंनि 20 जनसो, बयनावबो सिलाय। बे सिलाया साफा गंफा जों लायोमोन। बे समाव सिलायफ्राबो दंमोन। जोंनि ग्रुपआव खमावबो
मोजां मोजां सिलायानो फैयोमोन आरो दा सिलायफोरनि मुंखौ आं बुंलांला बेफोरखौ बुङोबा गोबाव जालाङो आरो जों जेब्ला पार्टि मोननैजों जों जेब्ला बिसिनि 15 जन जोंनि 20 जन जों फैयो आरो बेयाव थाखायो माखासे अब्ला मा जायो 40 जनसो जायो बे समाव जोङो ग्रुपा जों थायो बबेबा गामियाव जों थानाय जायगायाव आर्मि पुलिसा मालाबाबो फैयामोन खाथियाव फैनो हानाय साहसबो गैयामोन जोंनि साखाथि फाखाथि जों थानाय जायगाफ्राव फैनानै पाब्लिकफोरखौ बुयो लाङो बिदिनो बुहुत नारा नाथा माने माखासे रायजोनि सायाव मावथावै खामानिफोर मावना गालाङोमोन आरो आर्मिफ्रा सोरखौबा हिन्जाव माहारिफोरखौ जिनाहारि सोरखौबा बिदिनो जों थानाय खाथि साखाथि फाखाथि बे समाव जों जेब्ला जों थायोमोन बे समाव बर'फ्रा गावजों गाव दाङाबाजिमोन आरो बे समाव जोंहा मोनसे देरबाय साहाबा बुंबाय आरो जोंनि सायाव जों बर' गामियावनो थायोबा बांसिन आरो जोंनि गेजेराव दाङाबाजिया जोंहा बांसिन जाबावगोन बिनि थाखाय जोङो आलफाजोंनो जाहाथे जों दङ जेनेबा जों हारसाफोरनाव जोङो बिसिगौ जोङो थानो हायो जों थानाय जानायजों आलफाजों थानानै जों हारसा गामियाव जों थायोमोन आरो थानायाव जोङो बिदिनो जों बिदिनो मालाबा थांनो फैयो भुटाननिफ्राय जों बे ओनसोलाव जों माने हारसाफोरनावनो बिदि जों सोलिलांदों आरो आलफाजों दा सलियै सानसेखालि मा जाहैबाय आंखौ देरबाया लाखिनारदोंमोन आरो नों थालांदो होननानै ओमफ्राय आंबो थालांनो गोसो जाबायमोन आरो ओमफ्राय आंखौ मा खालायबाय जों बिहारि साबोनो आरो जोंनि ग्रुपखौ माने दैदेनबोदोंमोन आरो भुटाननिफ्राय बे बुंबाय नोंखौ गालांथ'नो हाला माने ओरै एसे रिक्सनि खोथा दं आरो गावनि माने फेमिलिबो थांफादोंमोन आरो फेमिलि बिदिनो आलफानिबो ओमफ्राय जोंनिबो थांफानायाव माने मानसिखौ एसे गालांनोबा आरो एसे माबायोबा आरो ग्रुपखौबो एसे स्ट्रं खालायलांनो थाखाय मानसिबो नांगौ जायो नालाय बेनि थाखाय आंखौ गालांथ'वासै आंनि जायगायाव बे जोहोलाव होननानै गालांबाय आरो गालांनानै बिसोर साब्रैखौ लाखिबाय राव जायथुब बेनिफ्राय रायखां होननाय ओमफ्राय सासे सिनियर दंमोन सिनियरा बे क'क्राझार साइडनि मा नाममोन आं गोसोआव गैला आरोना ओमफ्राय मा जाहैबाय दाना साननैसोनि उनाव खोनाबाय न' सिङाव हाबना दंमोन आरो बिसोरो बिदिनो गामियाव थायोबा माने जों जेब्ला भुटानाव थांफिनो होमबा ग्रुपा फिसा जायो बिदिनो 6 जन 7 जनसोल' जायो जोंनि NDFBया आरो आलफाना बारा थायामोन आरो साफा सानै थाखायोमोन जायगायाव माखासे नांगौ जायोबाल' फैयो ओमफ्राय बे समाव साननैसो उनाव जों खोनाबाय दे माने गावलायलायदों बे जाब्रांफारा ना माबाफारायाव बेनिफ्राय मा जाहैबाय जोहोलाव होननाया न' सिङाव खारननानै माने बे बारिथिं खारनायावनो फख्रियाव गोलैनानै चाइनिस राइफलजों आर्मिजों गावसोमजाबाय आरो देरबाय होननाया बिदिनो अबेबा न'खरसेयाव दंमोन बियो बिदिनो गावफुंलाबायनानै बे खारलांबाय आरो सासेया माने 13 बेचनि ना 14 बेचनि बे सासे गोसोआव नामखौ गैला आङो क'क्राझारनि आरो बियो बेना आथिङाव नांनानै बियो बारि जाम्फैयाव एब्रेनानै बे गबाय आरो ओमफ्राय बिदिनो बे जाथाया जाना थांबाय आरो जों मास मोनसेसोनि उनाव खोनाबाय दे देरबाय खारला गुमुरा मंगलदै आर्मि केम्पआव सुइसाइड जानानै थैजोब्बाय रायजोनि रिपर्टआव बिदिनो बहुद गोजौनिफ्राय माने ग्रुप फाथायहरबाय माबायदि थैमारदों माबायदि जामारदों बे समाव मबाइलनि जुगबो गैया आरो जोंनि माखासे सापर्टारफ्रा माने टाउन सहराव थांनानै उदिस लानो हानाय जोंना बिदि गैयामोन आरो जोंनि साख्रि मावनाय बर'फ्रा माखासे बिदिखौ उदिस लाग्रा मानसिफोरबो जोंखौ सहाय खालायग्रा गैयामोन बे समाव ओमफ्राय जों बेखौनो सानना लाबाय दे मोनसे खामानियाव थांदों खामानियाव थांनायाव रायजोफोरनि रिपर्ट बायदि जेनेबा आर्मि केम्पआव सोनाहैदों बिथांमोना बिदिनो सिलाय ग्रेनेड लांफाखादोंमोन ओमफ्राय बेखौ बिसोरो माने आर्मिजों गावसोरखौ गथायासै आरो सारेन्डार जायासै डाइरेक्ट गावसोरखौ आर्मि केम्पआवनो सुइसाइड जाबाय आरो गावसोरनि सिलायजोंनो गावना लाबाय होननानै जों पाब्लिकनि बुंनायजों जोंबो फोथायदों आरो मानो होनबा बिथांमोना साहस गोनां मानसियाथ' मालाबाबो सारेन्डार जाया मालाबाबो गावखौ गथाया जोंनि साननायजों पाब्लिकनि साननायजों बे खोथाखौ जोङो गनायनानै लादों आरो ओमफ्राय बिसोर गावखांनायनि उनाव बा गावसोर सुइसाइड जानायनि उनावथ' आरो बे ड्राइभाराथ' मिथियोना सोर थाबोदों बेखौ मा खालायबाय आर्मिफोर लानानै आरो बै जायथुब रावखौ लानानै सोरबाया होनो पाब्लिकआथ' माने आर्मि पुलिसबानो खारखाजोबो बे समाव माने बर'फ्रा माने एरायजोबखायो हिन्जावानो जा आरो गथ' गथायानो जा आर्मि पुलिस फैदों होनबानो एरायना थाजोबखायो बे समाव माने सोरबाया बुंदों दे
जायगायावनो गावनानै लाना थांदों, सोरबाया होनदों खाख्रब खुख्रब बुख्रुब बुख्राब लाना थांदों, अबेबा जायगायाव गावहैबायदां। बिसोरखौथ' लांनानै बे समाव माने ओरैनो दोनखायाखै, गावखादों। बे समाव आफादाबो डिक्लेयार होबाय। डिक्लेयार होनायनि उनाव बे जायथुबुनिया जोंनि बेचनिमोन आरो। ओमफ्राय आं जेब्ला बिसोरनि न' बांफ्राव ओरै गुफुराव थायोबा आं हाबहैयोमोन। बे समाव न'खरनि बिमा बिफाया माने फोथायनानै लानो हायाखै। मानो होनोब्ला मालाबा आर्मि पुलिसा गावनो मोनोब्ला बिथांमोनखौ सिनायोबा न'नि मानसिनो दैथायहरो आरो डेड बडिनि माखासे डेड बडिखौ न'नि मानसिया लांफैनो हागोन, बा बिथांखौ जों उमुक जायगायाव गावबाय, उमुक जायगायाव जोङो बायदि गोथैखौ गारनो गोनां जाबाय गोबाव जानायखाय बिदि मोनसे रिपर्ट हरो। बे रिपर्टआ माने पुलिसनिफ्राय मोनैनि थाखायनो न'खरनि मानसिया फोथायनो हायाखैमोन आरो बहुद समसिम। आरो बर'फ्रा सारादु मोनसे नेम गावबा गाव नेमाव फालियो। बे फालिनायखौ बहुद समसिम फालियालासिनो नेबाय थादोंमोन। जोंखौ लोगो मोनबा बिराद गाबोमोन, माबोरै फोथायगोन। जेनेबा आफादाथ' जेनेबा बुंबाय, नाथाय माबोरै थैमारदों, बबे जायगायाव गावमारदों बेखौ स्पस्ट' मोनथिनो थाखायनो न'खरनि मानसिया माने फोथायनो गोब्राब जादोंमोन आरो। नाथाय दिनै नेबाबो गैयैनि थाखाय दिनै सारादुखौ फालिनो गोनां जाबाय आरो आफादा डिक्लेयार होखाबाय नालाय। दा आं बेखौनो सानो, बिथांमोनहा दे जाथिनि मुङाव गावखौनो जिउ बाउसोमहैनो हानाय गावसोरनि साहस, गावसोरनि आफादनि माखासे साहस गोनां माबाखौ दिन्थिलांनो हाबाय, बा बर' रायजो राजानि थाखाय दिनै सरकारनि सायाव मावसोमनानै दिन्थिलांनो हानाय, दिनै जोङो बिथांमोननि सायाव जों दिनै देरहासारनायसो होनना जों बुंनांगोन। जाय बिथांमोनहा दिनै गावखौनो जिउ दान होनो हानाया फिसा नङा, बियो बेसेबांबा हारिनि थाखाय माने बाख्नायथाव। बिनि थाखाय दिनै आं सानो मालाबाफोर NDFBनि दैदेनगिरिफ्रा टाइम टेबोला मिलायोबा, समफ्रा मिलायोबा बिथांमोननि न' बांफ्राव थांनानै बिथांमोना माब्रै जाथाय जानानै थैदों, माब्रै जामारदों, बिथांमोननि न'खराव एसेबाबो जाहाथे बिथांमोननि साहस गोनां मावसोमलांनायखौ एसेबाबो फोरमायहैनो हायोबा फोरमायहैगोन होननानै आङो आसा खालामो। बिथांमोना दिनैसिम माने बिथांमोननि न'आव माने गनायनानै लानो हायाखै। बिनि थाखाय आङो NDFBनि लिडारफोरनाव एसेबाबो गावखौनो आंनि गोसोनिफ्राय आङो खावलायहरो, जाहाथे मालाबा सम आरो बोथोरा मिलायोबा जाहाथे बिथांमोननि जालांनाय बा जाबोनाय जाथायखौ फोरमायनानै होयो। एसेबाबो न'खरनि मानसिफ्रा माने गोसोआव गोजोननाय मोनगोन। दिनैसिम खोनानो मोननायाव बिथांमोननि न'खराव रावबो थाङाखै, बिथांमोना माब्रै जालांनाय जाथाया दिनैसिम रावबो मोजाङै स्पस्ट' बुंनानै हैनो हायाखै। बिनि थाखायनो न'खरनि मानसिया दिनैसिम गोसोआव गाबखांनाय दं, दुखु मोननाय दं। नाथाय आं दिनै आं थाफानो मोननाय, जाफानो मोननाय आरो जोंनि एखे बेचनि आं दिनै उफाय गैया। माखासे गोसोआव गोसोखांनाय आं फैबाय थानायखायसो आङो दिनै सोरबा साफा सानैया एसेबाबो नायलांथोंसैलै होननानै आङो बे भिडिअखौ बानायनो गोनां जादों। बिनि थाखायनो आङो बयनावबो खावलायो, जाय बिथांमोनहा गावखौनो आर्मि केम्पआव बाउसोमहैनो हानाया हारिनि थाखाय बाख्नायथाव आरो जोबनो गैयै आरो बावनो हायै मोनसे जारिमिन होननानै जों गनायनानै लानो हायो। गावनि बिमा बिफानि अननाय, गावनि लोगोफोरनि, गामिनि रायजो राजानि अननाय, गावनि दैदेनगिरिफोरनि अननायखौ नागारनानै गावखौनो जिउ बाउसोमहैनो हानाया मामुलि माने गोसोनि मानसि नङा। बिनि थाखायनो अरायसम बिथांमोनखौ अरायसम सेल्युट होनांगोन। बेखौनो आङो बुंनानै आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा गासिबो बर' हारिनि गेजेराव आङो निमाहा बियो।